Hello guys, nonton bयखौबो आं चेनेलावहाय फिन खेबसेबाव बराय हरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनैहाय मागो फोरबोनि फिथा देनो नागिरदों आरोना जोंहा ओमफ्राय आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांसै दिनै जोंहा 1 तारिखनि साननै सिगां माने देयो आरोना फिथाखौ ओमफ्राय जोंहा दिनै गोथैबो बावनाय दङ दिनैनो बावो आरो गोदोनिफ्रायनो फालिबोनायनो बेनिखायनो दिनैनि दिनावनो बावो ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय फिथा देगासिनो नै लोगोफोर ओमफ्राय फिथाया बारा बुरजा नङा आरोना लोगोफोर एसेल' नैया एनथाबनि आन्थाल' आरो एनथाब सावनो थाखायल' देदों बेवहाय मिलावसो देजोबदों बाखि एनथाबनिया मिलाव देबा जायाना बारा बेनिखायनो एनथाबखौ मिलाव हरासै आरो देनो ओमफ्राय आं बारा सावनो रोङा आरोना लोगोफोर दासो एसे सोलोंगासिनो नैया बारा एसेबां मोजाङै दाबो रोंजोबाखै ओमफ्राय जोंहाना माइरङा बारा एसेबां मोजां नङामोन आरोना लोगोफोरनिया सावनायाव माने बोरैबा गावना होबाय थायो आरोना नायलाय माबायदि गावदों ओमफ्राय बेबायदि आथा बारा गैयाबाथ' रोङि मानसिनि थाखाय बिराद खस्थ'खा आरोना लोगोफोर सावनो आबै आबौमोननो गोथैसि बावदों आरोना लोगोफोर मैया फिथा देनायखौ लानो मोनबाय आरोना मैया भिडिअ बानायनो मोनासै आङो ओमफ्राय फिथाखौबो एवनायबो जायासै एसेल' एवना दोनबाय ओमफ्राय दिनैसो एवनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ दिनै स्टार्ट खालामफिनलायनोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय माइब्रायाव आसलिबा माबा जाया माइब्रा ini sampai ni pun, punya sama lagi sih. Lucy nak sampai. Mời theo các bạn. Khi này đồng bố này. Mà leo không có đây bao giờ bạn. Sibing ladu baning sini kayu nada ni doang dah. Sibing ladu baning itu pun sibing tu ni, mana yang nada tu ni. Kesem nih ladu banisnya gesem mana फिथाखौनो बारा इसेबां बुरजा बानायनाय जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय थावनि फिथा ओमफ्राय एनथाब ओमफ्राय बेखौल' बानायबाय जोंहा
लावदुम फिथाबो देनो मोना आरोना जोंहा आबै थैदों माने बारा गोबाव जायाखै आबै थैनाया बोसोरसेयानो जायाखै आरो ओमफ्राय लावदुम फिथा देनो मोनानो आरो बेनिखायनो लावदुम फिथाबो देनाय जायाखै बेखिनियानो आरो फिथायाबो मागोनि मुङाव थाइनैसो बानायबाय होमब्लाबो आलासिफोर फैयो नालाय लोगोफोरना फिथाइया एसेमल' ओंखारबाय आरो बारा ओंखारासै बारा एसेबां बुरजाबो नङामोन नालाय बेखिनिल' ओमफ्राय नैयाव थरनैसो दंबावो नैया बेखिनिल' आरो ओमफ्राय बेलेग फिथाथ' सावनायखौ आं नोंथांमोननो मोजाङै देखायजोबनो हायासै एकदम भिडिअ'आनो लानायानो सोलाबा आरोना भिडिअ'खौनो लानो ओंखायनो बारा मोजाङै देखायजोबनो हायासै ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर दिनै एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय